नैबे नखराखौ नायदो नोंथांमोना बिथांमोनहाखौ नायोब्ला बिराद दुखु खस्थजों लुखांनाय मोनसे न' मावनानै जानोबो हाले आंबाबो अननानै एसे आंनो खाबुफोर खालामनानै हरदो। बेनिफ्राय हारसिङैनो बर्तमान दङ माने फिसाया गुबुनाव खामानि मावनो थाहैयो जाहैबाय। मानसिफोरनि न'खरफोरखौ डिस्ट्रय खालामदों जेनेबा ओरै माइरं बोदलाबना गालांदों माइरंफोरखौ लांनानै लेथेर फेथेर खालामदों। खुलुमबाय लोगोफोर इमिडियेटलि आं नैबे मोनसे भिडिअखौ नोंथांमोननि थाखाय लाबोदों शेयार खालामनो थाखाय बयनोबो मिथिहोनो थाखाय मानो होनोब्ला मोनसे गामियावहाय माखासे बर' नखरफोरा जोबोद दुखुजों खस्थजों भुगिनांनानै दङ माखासे जाथायफोरनि गेजेरजों बियो मा जाथाय बेखौ आं नोंथांमोननो फोरमायनो थांगासिनो दं। नैबे चिरां डिस्ट्रिक्टनि आमटेका VCDCनि सिङाव थानाय सेसा बाजार एरिया नैबे सेसा बाजार एरियायाव सेसाफोर फैयोमोन जानो हागौ नाथाय दिनै मैदेरफोर फैनानै बियो मैदेर बाजार जागोन नामा बिराद साननो गोनां जादों। दा बे बिथांमोना माने इन्डिया भुटान बर्डार सिमनायाव संसार जानाय माखासे बर' नखरफोरहा जोबोद दुखु खस्थजों भुगिनांदों मैदेरनि अयथासाराव। दा थांनाय मोनायाव जोबोद गाज्रि अबस्था बिथांमोनहा खालामनानै गालांजादों। दा बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन नोंथांमोना नायलां बिथांमोना बेसेबां दुखु खस्थ। दा आं दंफैयो नैबे जायगायावनो दा नोंथांमोननो आङो दिन्थिलांनि नैबे माखासे दुखुथिया बर'नि नखरफोरखौ। दा आं हाबग्रोबाय नैबाव मोनसे नखर सासे आदैनि न'। दा नोंथांमोना बेयाव नुदों मा नुदों माखासे लेखाफोर जाय लेखाफोरखौ नैबे नखरनि फरायसा गथ'फोरा फरायो नाथाय बिसोरनि फरायग्रा बिजाबफोराबो नैबेफोरबायदि लेथेर फेथेर अनासारि खालामनानै गालांजादों मैदेरनि थाखाय एबा मैदेरजों। दा नैबे जाहैबाय बिथांमोननि मोनसे मेन न' एबा उन्दुग्रा न' जेरावहाय बिथांमोना माने गोजोनै नैबे गोजांनाय समावहाय गोजोनै दुंब्रुद उन्दुनांगौ बे समावनो बिथांमोननि नैबे उन्दुग्रा न'आ नैबे अबस्था खालामनानै गालांजादों थांनाय मोनायाव। नैबे बाजैनिनो ने नैबे न'आ? नैबे नखराखौ नायदो नोंथांमोना बिथांमोनहाखौ नायोब्ला बिराद दुखु खस्थजों लुखांनाय मोनसे न' जाय न' मावनो हाया बेमारि। दा बे नखर दा नैबे नखरनि माने गार्जेनाबो बिराद बेमारि आरो मावनो हाया। दा बिथांमोननि नैबे जे माने मेन न' जेराव उन्दुनानै आराम लायो मा नस्थ खालामबावदों? माइरं महननैबाबो माइरं फैसा 3000खौबो मोनासै। होमब्ला फैसाबो गोमादों। औ 3000। दा नायदो बिथांमोननि नैबे उन्दुग्रा जिफोर नै बेफोर नै इन्जुराथ गैले नै दा बे अबस्था जाबाय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना ओरै नुगोन नै बे खोंनानै दोननाय मुसारि थाम्फैनिफ्राय बासायनो थाखाय बेबो माने लेथ्रा फेस्रा नै बेफोरबायदि बोग्लुंनानै गालांजादों। दा नै बेबायदि अबस्था। दा हर गोथौबाव ना माबायदि समाव जाया? हरनि 12थामोन बाबु। 12था? औ। गोदो उन्दुगासिनो दंमोन? उन्दुआखै आं सिखांखाबायमोन होबाय थानाय खोनानायखाय दावराव होबाय नालाय। औ बैयाव बन्दर राना जा बाबु जा होनबाय थाबाय आं ओमफ्राय ग्राम होसोबोदों। थानो हायाखिसै जों खारलांजोब्बाय गासिबो फिसा सासेखौ फोजानानै बे हौवाखौ लिंलांबाय ओरै खारलांबाय। खारलांनानै जा होनबाय थाबाय दा बैनिफ्राय सिफायखाबाय खारबोग्रोमना इन्जुर सिफायफैखादों। आं होसोबोनानै मानसिखौबा मा खालामगौमोन खारना लाबा। फैग्रोमना इन्जुर सिफायफैखादों सिदा सिदि बाबु ग्राम होननाय खोनाखाबाय बबेसिम खारलांला जों। बबेसिमल' मोनहैखादोंमोन बे आयं बुरैनिसिमल' दानो खोनाखाबाय इन्जुर होफैनाय। सिफायबाय थाबाय गिदिं थाबाय थाखादों खारखायाखै होला मानसिखौसो होसोयो। मानसिखौ फैलाबो होनो हायाखै थाङाखैना। दा गार्जेना नखरनि दा नैबे नखरा नैबे आदा आरो बाजैमोननिनो। आदानि मा नामा? फितर सिं नार्जारि। ओमफ्राय बाजैना? रेनु नार्जारि। दा नोंसिनि बाबुआ फरायगासिनो नामा? मा क्लास? माबायाव होयो स्कुलावहाय माबायाव मोनबाय 7आव। मनिसा नार्जारि ओमफ्राय बेलाय फिसालाया मन्जिल। फरायजोबो नामा? औ फरायजोबबाय। फरायगासिनो दं ने गासिबो? सोदोंमोन आं बाबु। बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामजानो लुबैदों दा माबायदि लुबैनाया? दा बिदि मैदेरा फैबाय थानानै बेबायदि अयथासार खालामबाय थायोब्लाथ' माबोरै संसार जानो बिराद उसुबिदा। फैला बिदि खालामफेरामोन बाबु। औ। फैयो बिदिनो लुन्दुर थांगोन होनब्लाबो जेबो खालामलाङामोन फैनाया फैबाय थाखायो। औ। जेबो नस्थ' खालामफेरामोन। दा नोंथांमोना नुबाय नैबे बिथांमोननि थासारि मा अबस्था जादों। दा बिथांमोननि दुखु खस्थ नैबे समाव दा बिथांमोनखौहाय नायहरनांगोन। अननानै जोंनो होफिनदो अननानै जोंनि हौवायाबो मावनो हाया नालाय बेमारि आंनो मावनानै न'खर खाङो बेनिखायनो बे न'खर लुखांफिननो थाखाय बिनाय जायो खावलायनाय जायो अननानै होयोब्ला मोजां जागौ। दुखु जादों आंहा जानो लोंनोबो गैबावा माइरं गरसेबो गैलाया जाजोब्बाय। जों माखौ बायनानै जानो थाखाय फैसा गरसेबो गैलाया जेराव अननानै होयोब्ला मोजां बेखौनो आं खावलायो। मोखां गन्थं सुनो रोङाखै सानै
लोमजाहां मोनबाय आंहा बायदिसिना सानबाय दा नोंथांमोना नायदो नै बिथांमोननि न'नि अबस्था माबायदि खालामनानै गालांदों गासिबो बायफ्लं सिफ्लं जालांजोब्बाय नै नायदो बेस्राफोर जोबोद दुखुनांथाव आरो नैबे गोजां बोथोर समाव बबेयाव थागोन बबेयाव उन्दुगोन गथ'फोरा बबेयाव थानानै फरायगोन जोबोद दुखुनि बाथ्रा लोगोफोर बेबायदिनो आरोबाव मोनसे न'खराव आङो नोंथांमोनखौ लांबावनि बे न'खरनियाबो जोबोद गाज्रि अबस्था गावसोरनि न'आनो सिफायलांजादों हाग्रानि जुनारजों मैदेरजोंहाय दा नोंथांमोना नैबेयावनि सासे आबै बुरैनि न'खर नै बे साखाथियावनो आरो दा नैबेयाव न'खरसे आं दा हाबनानै फैनाय बेनिफ्राय बेनि जास्ट साखाथियावनो नैबे आबैनि न'खर नैबे न' आबैनि न'आबो नैबे अबस्थानै दा नैबे बिथां आबैनि हारसिङै संसार जानाय न'खर जोबोद दुखुनांथाव दा नोंथांमोना नाय बिथांजोनिबो जेनाखि न' बे उन्दुग्रा न'मोन नामा जाबाय नोंनि उन्दुग्रा न' नैबे उन्दुग्रा बेयावनो उन्दुयो नै उन्दुग्रा न'आनो नैबे अबस्था खालामनानै गालांजादों सिफायनानै गालांबाय आबैनि न'खौ नै नायदो फालेङाबो बायदों नामा आयो नायदो नै बे फालें उन्दुग्रा फालें नै बेबो बायबायनो आबैने मा होनो नामा रेजेना इस्लारि होफैनांगोन सरखार आंखौ अननानै आथिं आखाइ गैला आंहा मावनानै दांनानै जानो थाखाय नोंनो नुखाबाय सार नों अनदो आंखौहाय आंनि खावलायनायखौहाय नोङो अनखांनांगोन आङो बे न' लुखांनो थाखाय आं खावलायदों आरो आंहा रावबो गैया जान्जि दुखि आं दुखुथिया मावनानै जानोबो हालिया आंबाबो अननानै एसे आङो खाबुफोर खालामनानै हरदो माबोरै न' लुखांनो हाबावनाय बेखौ सिन्था आङो लांबोदोसो आस्थेनो बा नैबेयावहायनो इसोर फुजिग्रा बिदि दङमोन आबैने नै ख्रिस्टानफोरा बेबायदि बिदि एबा बिन्दो होनो ख्रिस्टान काथलिकफोरा बेबायदि बानायनानै इसोरखौ खुलुमो गाव गावनि न'खराव दा नैबे बेबायदि दं नै बे नस्थ' जायाखै बायदि नुदों जेबो जायाखै बिन्दोआ दा नैबे ओरैहाय नै बेबायदि सिफायबाय ओरैनिखौथ' सिफायखाबाय नै ओमफ्राय नै इन्जुरा नै हायाव गोग्लैजोबनानै थाबाय बेनिफ्राय नैबे थासुमलिखौबो फुजोबदों नै थासुमलि बिफांफोर नोंथांमोना नुदों थासुमलि बिफांफोर जाग्रा नै फुनानै जाजोबलांनाय नै बेबायदि आरोबाव फैबावबाय जोङो मोनसेबाव न'खर बे न'खरावबो जोबोद अयथासार खालामलांदों मैदेरानो दा बेयावबो नैबेयाव नायोब्ला माने थासुमलिफोरखौबो फुनानै गालांदों जालांदों जानो हागौ जादों ना नै थासुमलिफोरखौ फुनानै जालांदों बेनिफ्राय नायदो नैबे न'खर बेथ' थिंनि इन्जुरमोन वाला थिंनि अब्लाबो नै बिथांमोननिया नैबे अबस्था खालामनानै गालांजादों नैबे नै बिथांमोननिबो माइरङा नस्थ' खालामजादों होनना बुंदों जाग्रा माइरं दा नायदो नैबे अबस्था नैबेखौहाय दा खिरखि बायदि नुदों नाथाय बे खिरखि नङा बे सिफायनानै गालांबाय नै थिंखौहाय ओरैबो नै नायदो नै बेयावनो संग्रा खावग्रा न' बेलाय नै ओमफ्राय नै माइरङा हायाव सेस गोग्लैलांजोबदों नै बुद्रुलांदोंनो ओरै सेस नै माइरङा हायाव नै बेनिफ्राय ओरै लांदों नामा माइरं गलांदों बैजों ने ओरै लाना थांनानै जाहैबाय जेन'बा हरै मयबा जाहैदों दा नैबे आब'नि न' नैबेयो आब'नि मा नाम होनो अनिथा इस्लारि आब'नि न' बियो बेनिफ्राय हारसिङैनो बर्थमान दङ माने फिसाया गुबुनाव खामानि मावनो थाहैयो जाहैबाय गथ'फोर दङ सानै दं हौवासा सासे हिनजावसा सासे हौवासाया क्लास 4 आव फरायगासिनो दं आच्छा ओमफ्राय हिनजावसाया दासो 3.5 बोसोर बेनो नामा नानिया नानि नोंसोर न'आ सिफायबाय नै दा
ओमफ्राय मा नस्थ' खालामलांदों नोंसिनिया? मा नस्थ' खालामो माने नै न'आथ' नस्थ' जाजोबखाबाय ओमफ्राय बिनि अनगायै जाग्रा माइरं 50 केजि बायना दोन्दोंमोन ओमफ्राय 10 केजिल' जामदोंमोन आरो ओमफ्राय दा बेखौनो बुर'नानैहाय लानानै जाजोब्बाय। होमब्लालाय महनसे बायदि माइरं। दा बे न'खरनि बे जानांगौ माइरंआनो दिनै लेथ्रा फेथ्रा एबा बोखारनानै लांजाबाय मैदेरजों। दा जोबोद दुखुनांथाव। अब्ला बे समावहाय आब'आ मा खावलायगोन? आंनि खावलायनाया बिदिनो आं बायनोबो राहा गैखाया नालाय आंनि फिसायाबो थिग मथे खामानिखौ मावनानै फैसाफोरखौ हरनो रोङा। दा बे माइरंखौ बायनो थाखाय आंहाय फैसाखौ एसे होफिनना हागौमोन आरो। ओमफ्राय बे न'खौहाय फोसाबनो थिंखौहाय होफिननो बेखौ लुबैदोंमोन आरो आं। फैबाय थायो नामा बोसोरफ्रोमबो जाबाय थायो नामा बिदि? फैनायालाय बोसोरफ्रोमबो फैबाय थाखायो ओमफ्राय बिदि खालामलांफेराखैमोन आरो। सिमोनबो दैलाङाव फैदोंनो आंनि उसुंजोंनो गिदिंना थांखादों। ओमफ्राय डिसेम्बर खाथियावहाय थालिरबो फांसे जानानै थांदों आङोहाय। जेबो खालामलाङाखैमोन। ओमफ्राय दिनैहाय ओरैहाय बे साइडजों फैदों आरो फैनाया। ओमफ्राय आंनि हौवा मानसि गैयिखायनो आंखौ हेफाजाब होनो होननानै नैबे उसुं खाथिनि गुमैमोन सानै फैखादोंमोन। बनजार सुनानैहाय बिसोरो ज' माबादों नै बिबोनां एनसबो फैदों। बिसोर साथामजों होदोंमोन होनाया। ओमफ्राय होलाबो होनो हायाखै होसोफिननोसो नागिरदों। ओमफ्राय बे होसोफिननायखायनो जों ज'-ज'नि लामाजों खाना थाहैदों आरो बैजोंहाय। ओमफ्राय उनावहाय ओरैनो गासिबो ओरैनोखौहाय फन खालामनानै लिंहरजोब्बाय फैजोब्बाय गामिनि मानसिफ्रा। फैजोबनानै होदोंमोन ओमफ्राय होलाबो हायाखिसै नालाय ओमफ्राय फरेस्टारफोरखौ लिंहरदों आरो। ओमफ्राय बिसोरो हरावनो गारि गंसे फैदों। ओमफ्राय गारि गंसे फैनानै बिसोरो ओरै होना लांनानै हाग्रा बारिजों होना दोनहैबाय। दा नोंथांमोना आंनि उनाव नुबाय नैबे सोरांफारा गामिनि गासै रायजो राजाफोर बिथांमोनहा जोबोद गिनाय दं। फैबाय थानाय समफोराव बेबायदिनो बिथांमोननि धोन सम्पति न' बां जानाय लोंनाय आबादथिलि खस्थ' खालामनानै थिखांनानै लानायफोरा नस्थ' जालांगोन नामा? उन्दुनाय समाव बेबायदिनो सिखाद भुगिनांबाय थानो गोनां जागोन नामा? बेखौ गोबां साननाय दं, गिनाय दं, बिखा खामदों नैबे गामिनि रायजो राजा बिथांमोना। दा बे समाव नैबे बिथांमोननि गामिनि नैबे चिरां डिस्ट्रिक्ट आमटेका VCDCनि सिङाव थानाय सोरांफारा होननाय गामि सेसा बाजार एरिया सोरांफारा गामिनि गावबुरा आदा जुवेल बरगयारी बिथाङा दा गामिनि जानानै फंनैसो फोरमायगोन। दा बिथांमोनहा गोसोआव मा साननाय दं गामिनि जानानै बेखौ नोंथांमोना खोनासंलांनो हागोन। दा बिसोर जाहैबाय गासैबो नैबे गामिनिनो। दा बेयाव संसार जागासिनो दं। नैबे सोरांफारा गामिनि जे जायगायाव माने बोसोरफ्रोमबो बेबायदिनो मैदेर फैबाय थायो आरो मैदेरजोंनो बिराद खस्थ' भुगिनांगौ जायो। दा नैबे बिथाङानो जाहैबाय आदा जुवेल बरगयारी बिथाङा नैबे गामिनि गावबुरा। दा नोंथाङा गावबुरा जानानै बे गामिनि जानानै मा फोरमायनो सानो बे समाव? गिबियावनो जोंनि सोमदोन बरगयारी इउटुबार नायगिरि नोंथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ जासिग्रोबाय। दिनैहाय जों गामियावहाय मैदेरनि उपद्रब जेनेबा मैदेरा फैनानै जोंनि न'खरफोरखौ सिलिंखार खालामदों। ओरैनो जों बे गामियाव 32 घरसो माबाफोर दङ, फेमिलिफोर दङ, न'खर दङ। दा बेहाय ओरै सा ओनसोलजोंहाय फैनानै जोबथानाय साहाजों फैनानै जोंनि गामियावहाय न'खरथाम मानसिफोरनि न'खरफोरखौ डिस्ट्रय खालामदों। जेनेबा ओरै माइरं न'खौ बोदलाबना गालांदों, माइरंफोरखौ लांनानै लेथेर फेथेर खालामदों। ओमफ्राय जाय बे फिथरसिं नार्जारी बिथांनि न'खराव जों दङ, बिथांनि न'खराव फैसाबो दं होनदोंमोन थफ्ला खादबनानै 3000सो फैसा। बेखौहाय अबेयाव लांनानै गारहैदों थफ्लायैनो बुद्रुनानै बे फैसाखौबो मोननो हायाखै। आरो बिसोरहा माइरं बस्थानै गाहाम नस्थ' खालामदों। आरो बिसोरो एसेयावनो मानसिखौबो मोननोसैसो होनना खोनादोंमोन। खारनो रोङाखै बिसोरहा जुब्रा मानसि, एसे नोरजिया मानसि हिसाबै। ओंखायनो जों बेबायदि अबस्था जानायखायनो जों सानदों मैदेरा बोसोरफ्रोमबो जोंनि बे ओनसोलजों फैयो। ओंखायनो सरकारा नैबे जोंहा अराय समनि थाखाय माने प्रटेक्ट जानानै थायो। बिनि थाखाय जों सरकारनाव खावलायदों बा फरेस्ट डिपार्टमेन्टनाव खावलायदों जे जोंनाव बाउन्डारि फेन्सिं थार होयोब्ला जों माने अराय समनि थाखाय सेफटि जानो हायो आरो जों बिनि थाखाय खावलायदों। दा जोंहा बहुद गिखांनाय दं। जेनेबा ओरै खोथा नायदो नै बे न'खराथ' नोरजियाखा, मावनानै जानो रोङा, हिन्जावासो जाहोयो। ओमफ्राय मोनसे न'खरखौ बारलांदो, बेनिबो रान्दि रावबो गैखाया, बुरैसा हारसिंल'खा। आरो बे दाबसे जायगायाव बारलांदो, बिनि न'खरखौबो सिफायखादों। बिनि न'खराबो हौवाया बेंगालराव थाङो, जेबो मावनानै दांनानै जानो बिराद खस्थ'। जेनेबा बेंगालर बा गुबुन जायगायाव थांनायखौथ' मिथिखागौ मानि थाखाय थांनाङो। बेफोरबायदि मानसि थायो गामियाव। दा बेफोरनि थाखाय जोङो माने गभर्नमेन्टआवहाय सेफटि जानो थाखाय जों आसा खालामो। जेनेबा बेयाव
सलार फेन्सिं थारखौ जोंनो होथारखानांगौ आरोखि जों बिनि थाखाय जर खालामनानै जों रायजोआनो ज' जानानै बेखौ खावलायदों आरोखि बेनिफ्राय नैबे नस्थ' जानाय न'खरफोरनि थाखाय नोंथाङा मा खावलायगोन बेनि थाखाय जायानाखि दिनैहाय रलिं गभर्नमेन्ट जानानै दं जेने नङाबा फरेस्ट डिपार्टमेन्टनि मानसिफोर बिथांमोना बे न'खरफ्रा जेसेबांनाखि खहा जाजाबाय बेखौहाय माने अनसुंथाइ होफिननांगौ सरखारनिफ्राय आं बेखौनो खावलायो आरोखि जोबोद खस्थ' बे न'खरफ्रा गावसिनि थांना थानो थाखाय ओंखायनो बिसोरनो जेसेबां खहा जादों बेखौ होफिनोब्ला जों माने जोबोद गोजोनगौ आरोखि